दाखालिबो मानसिफ्रा कमेन्ट खालामगासिनोमोन नानि मोनखो ना बाबु मोनखो होननानै बुंनायबो जायाखैना भिडिअफोरावबो दिनै इलेक्सन ना गामियावनो भट होनो हायो जोंना 7टा ना माबा मोनसे खैथा गामिमोनथाय जोंनि गामियावनो होफैजोबनांगौ आरो दा जोंनाथ' बारा एसेबां टेनसन गैया मानोना मानसि खम जायो हैथ' जों दा फिथा लायैनि भटआव ओइ फै देग्रि फै ओमफ्राय हराव उन्दुनो मोनदों ना मोना दाखालिनिफ्राय उन्दुनो मोनाखैना निन्दोखौनो मोनाखै आंबो दिनैबोथ' आं बिराद गोबाव थादों एकदम फिथा लायनो जों दा फै जि मानसि नुहुरदोंना बालानो सिदा जाहरोना ओरैबायदि ओमफ्राय नायदों जेराव बिसिबांखिनि मानसि माने जों फिथा लानो थांनि ओमफ्राय इलेक्सन जानाय जायगायाव ओरैबायदि मानसि जाबाय दा ओमफ्राय नै सोरांस्लाब मोना 7टा बाजिनिफ्रायनो दा जोंनि गामिनिफ्रा दा लासै हैबाबो जागोन जोंना माने बेलेग दंखायो मोनसे रुम एक्सट्रानो दा बे दस्रा गामिफोरनि दा डेन्जार मानसि जागोन र' एकदम जा आं जागोन आं नांथाबाय माने फिथाइ जेनेबा डिप्रेसन दं है दिनैबो मोजाङै लिंनो हागौ माथो थाब भट होखांनो मोनबा फिल्डआव मानसिफोरखौ गेलेगोन फैफिनबाय जों दा बेनिफ्राय नै बै सानैया बिराद डिस्टार्ब खालामो ओंखायनो दावराव दानिया जों मा लायनोमोनलाय स्राब साबोन ना जि बुरजा खिनानै दोनदो हराव दा बेखौनो सुनो थाखाय एकदम स्राब साबोन नांगौ जाना दं सुगोरब्रा र' आं सुवा नों सुनांगोन ब्रा बेनि आबैया सुनो ओंखारदों खोमा थाब थांना फैनि आं स्राब एकटा दे साबन साबननि फाले बे साननैसो हराव उन्दुनोनो मोनला ओरैबायदि जागासिनो आरो होमबाबो आं आगोलनिफ्रायनो रेडिखा माने एसेबांखिनि नङा टाइम उन्दुलांनानै आरो आसखानि सिरि मोनो आरो मानोना माने डाइरेक्ट बिदि नङा जे डाइरेक्ट उन्दुलांखाथारा माने उन्दुनो मोनो माने उन्दुलाय सिखारलाय बिदि जाबाय थागासिनो आरो बे साननैसो माने होमबाबो माने एसेबांखिनि आजादि आगोलाव उन्दुनो मोनोमोन ना दालाय आरो बहायथो उन्दुनो मोनगोन माने बेफोरनि थाखाय आगोलनिफ्रायनो प्रिपेयार जानानै थाखानांगौ मानसि आया दा साननैसो एसे देरगौमानि बोसोरसेसो जेरै जोंबो देरबोबाय उन्दैयाव आइ आफामोना जेरै जोंखौबो बिदिनो खस्थ' खालामना लाबोदों नालाय दा जोंबो एखेयानो सेम प्रसेस आरो नों जेरै नों मोनसे खोथा बुंनाय दंना नोंनि धर्मआनो नोंनि कर्म होननाय बिमा बिफानि सायाव जुदि अयथासार खालामोबाथाय नोंबो फिन फिसानिफ्राय माने आरो अयथासार मोनगोन जुदि नों बिमा बिफाखौ जुदि नों जेबो अयथासार खालामालाफानो जुदि मोजाङै माने सोलिलांबाय थानो हायोबाथाय जालांबाय थानो हायोब्लाथाय थिग नोंनि फिसायाबो नोंजों माने देनां बै नोंनि जेब्ला बैसो जागोन बयनाबो टाइम फैफिनोना दाथ' जों एसे उन्दै खिन्थु जोंबो सानसे समाव बोरायहैगोन दा माने जोंथ' बोरायबाय मोनसे लेभेलाव फैबायानो ओरैबायदि माला देरनानै जों नै बिफा जाहैलायबावबायसो सोरखौ नायहरगासिनो हा सोरखौ नायहरगासिनो मानसिफोर भट होनो थांग्राफोरखौ नामा जि नायहरोना मानसिफोरा जायनो फैयो जोंहा नै जाय न' साइडआव नायहरबाय थायो मानसिफ्रा ना नै थाइजौआ जोंहाना एकदम गाहायाव थायथारदों नुबाय हारसिं सिरिदोब्रा हारसिं सिरियाबा जागोन नामा न'खाय बे मालदै ना मा गोदै ना गोखै जागोनबा मालदैसो जागोन खोमाहाय आंनि मथेबा गोदै जागोन ना गोखै जागोनबा की जाने जानाय माबासो मिथिगोन बेनिफ्राय गोबां मानसिफोरा सोंगासिनोमोन जोंहानाव आरो भिडिअ नुनानै नानि फिसा मोनखो ना बाबु फिसा मोनखो होननानै नै आं रिमजिमखौसो सोंदोंसै रिमजिम फैलाय जा नानि फिसा ना बाबु फिसा लाबोदोंमोनलाय हा गोसा बुंलाय नानि फिसा नानि फिसा रिमजिमनि लोगोनो ना जानाय हरसे थानो नागिरबाय थायो बेयो जों थाफानो नागिरबाय थायो ओमफ्राय दा
नेबाय थायोना नानि फिसाखौ नोङो फिसाखौनो नेना थाबाय थायो दाखालि बायबा मानसिफ्रा कमेन्ट खालामगासिनोमोन नानि मोनखो ना बाबु मोनखो होननानै बुंनायबो जायाखैना भिडिअफोरावबो नानि जोंहा नानि नानिसो मोनबाय नानि मोनबाय जोंहा नानिबाबो जायो बाबुबाबो अ नानिबाबो बाबुबाबो एखेसो आरो जिखिजाया सासे फैबायना बेनो खालि फैनांगौल' मानसि फैनोल' नांगौ आंनिबाथाय आरो आंनि साननाया खालि फैनोल' नांगौ फैबानो जाबाय सासे दा फैमारबाय फाइनालि बैसागु बोथोराव 5 तारिखआव जादों दाखालिबावै 5 तारिखबाथाय माने रंजानाय सम आरो बेनि बिरादनो आरो दाथ' बैसागु सफैबायना नों मोसागोन ना मोसाया नानिजो नानि फिसाजों मोसागोन ना मोसाया बैसागुआव इजानालाय गोसा बुं मोसागोन अ दा नै मैया खिनाय हासुनायफोरखौ साफा आइनि आबैया आबैयासो मावजोबगासिनो दख'ना नांगौ आबैनो फुरा दा खिना लाबाथाय दसे थानानै गाबु बुस्थुआ होनबाथाय मिन्थिखा आरो खिदो होननानै ना गोदान गोदान एक्सपिरियेन्स मोनगासिनो उन्दैनिफ्रायनो गथ'खौ बेसेबां दाव खालायनानै खाङो देरनानै बिमा बिफाया रायजाबाय एसां दुखु मोनोना गथ' गथायफोरजों जोंथ' रायाना नोंसोरथ' राया र' होमबाबोथ' आलाय सिलाय खालामबा दुखु मोनो रायनायाथ' रायाखै दिनैसिम रायाखै रायजानोबो मोनाखै आंखौसो सिगां एसे बुदो आरो उन्दै टाइमाव ना आं स्कुलाव बारा थाङामोन ना आङो स्कुलाव थांबाथाय मास मोनसेयाव आङो स्कुलाव 30 दिननि गेजेराव आङो मास मोनसे 30 दिन थायो नालाय 30 दिननि गेजेराव आङो 10 दिन 11 दिनल' थायोमोन ओमफ्राय बिराद कमप्लेन मोनोमोन आरो स्कुलाव थाङा माया होननानै आरो हाइ स्कुलफोरावबो ना ओमफ्राय सानसे आंखौ खानानै बुदो आइया ओइ जाय माबा दंमोन ओइ जाय बिफां फांसे दं दाबो दं बे बैयाव आरो बै जाय स्कुलाव थाङैनि आंखौ हमनानै खानानै दोनदो बे नोंखौसो खोथा हरदो आरो जोंनो बहा दोग्रा जायगाया बा 7ता गामि नङाबा नों बिना लादोब्रा नोंखौ बुङाखैबा जों गबदोनिसै दा जोङो एसे हस्पिटालाव फैदों सानैजों एसे इमारजेन्सियानो जाहैबाय साननिफ्राय जायाखै दासो आरो फै लासैनो फै हमनांगोन नामा हमाबो जायोना दाखालिनि जायगायावनो आरो फुलुनि दाखालिनि रुमाव आरो सफैफिनबाय जों बे रुमावनो थालांदोंमोन हरसे दा बिजि हरसिगोन जोंनो ओमफ्राय एसेबांथ' गेदेर नङा प्रब्लेमा दा बिजि लायगोन खोमा मा हरो न'आव थुजाबाय थानांसिगोन एबार बारासो जाबाय नामा इसोरलाय आरो ओरैनो डाक्टरफ्रा बे सानाय सुनायखौ मिथियाना दाखालि थालांनाया ए हरावनो बेयावनो थालांदोंमोन ना बेयावनो थालांदोंमोन जों दाखालि आंहा ओमफ्राय बै बाहेराव नै बेयाव थानो मोन्दों बेयाव हरसे उन्दुदों थाम्फै अरजा दा साननैसोलाय बिदिनो आरो डाक्टरनाव थांलाय फैलाय खालामबाय थाखानांगोन एसे एनैया जेबो नङा दा खस्थ' मोनगोन आरो थांलाय फैलाय खालामनो थांगोनसै जों बेनिफ्राय टाइमाबो जाखाबाय ओमफ्राय एसेबांथ' खामानि गैखाया नालाय बेनोमोन आरो दसेनि थाखाय फैब्रबदोंमोन